जोंहानियाव दिनै आलासिफोर फैदों मैया नाय लोगोफोर मा बिलाइ बियो आं गोथां गोथां जायो रान्दिनिया न' सिङाव हायगासिनो रान्दिनिया लाजिबाय Oh my god! बोथोरा जोबोद समायना सोमखोर सोमखोर माइ दुब्लिजों आं गोजोननाय मोनबाय Oh my god! Shakira back! आंखौ एवथानांगौ ज' गोदाव आं उल्था दोनबायसो गाज्रि लोगोफोर दिनैनिया दाब्लिमोनाव आलासि जानो फैदों जोंहा लोगोफोरा दिनैसो माने गोबावनि उनाव लोगो मोनदों नैया नोंथांमोननि फेभरेट शाकिरा मामोनलाय सांग्रेमाया आंखौ सांग्रेमास साकिरानिफ्राय सांग्रेमास नाम दोनबाय माखौ मावो लोगोफोर खोन्थादो मा बुंनो आरो बहा गोमाना थानाय नोङो रावबो आंखौ मोजां मोना खोमालै मोजां मोनाखौ मा होनो सिम्पोलानो मोजां मोनो आङो गोमानानै थानांदो र' ओमफ्राय दा आरो नोंनि फेनफोरा नोंखौ सोंबाय थायो आंनावसो सोंदोंमोन सोंनायालाय सानैसो आंखौबो लोगो मोननानै सोंदोंमोन सोंनायालाय नायनो मोजां मोनो होननानै थेवबाबो आरो शाकिराया मालाय न'आवनो थाला दाना अरुणाचलावसो थाहैबाय दिनैसो फैदों न'आव लोगोफोरा आंनि लुक्सखौ माबायदि नांदों नायलाय नाय मालाय लुक्सआबो सोलायबाय हनै मालाय चेन्ज जाबाय लुक्सआबो माबायदि नांदो नै मिजि मिजि दारि ओंखारबाय हेन्डसाम नुदों बाय मोजां कमेन्ट होदे लोगोफोर औ कमेन्ट हो नोंथांमोना शाकिराखौ दा दाब्लिमोनाव आलासि जानो फैदों ने फार्स्ट टाइम लोगो मोनदों ना दाब्लिनि वाइफखौ बाजैखौ फार्स्ट टाइम लोगो मोनदो बिथाङा हाबा जानायनि सिगांनिफ्रायनो आङो फैनो मोनाखै ओमफ्राय दा हाबाबो जाबाय हाबाबो जानो मोनाखै आं टाइमानो गैया न'आवनो थानो मोना ओमफ्राय दा दिनैसो नुफैखाबाय दिनैसो बेदर एवनाय जानोसै अमा आरो बयलार एवदो दा जोङो नालेंखर दाब लोंसै जोंहा नै बैथिं दाब्लि दङ हाय लोगोफोरा दिनै आलासि जानो फैदों बै नै नालेंखरा बिसिना लोगोफोर सोर रोसि लोंनो मोजां मोनो बिदै माबा गासैबो दा दा भिडिअ खालामनो आंनो ना होआसो लोंजोबबा हामजों खर आंनो आंखौ माखौ दोनदो दे लोगोफोरनिया शाकिरा लोङाबा मानो आं मोजां मोना नालेंखरनि बिदै लोंनो मोजां मोना लोङासो दाब्लिमोननि नालेंखर गोजौनिफ्राय लों मान फोनांदो आं बांसिन लोंनो मोजां मोनो लेमन वाटारखौ लेमन होनोबा बे खदां मोनबोदों नोंसोरो बेफोरखौ सोंना लानांगौ मा गलायनानै लोङो मा खालामनो शाकिरा लायलाय लेबुखौ लायलाय बाजैनियाव बिना लाबो पियर लों मा गलायनो पियर लों बाजैजों लोगो जानांगोन ना लोङा दाब्लि लोङा बायलाङि रंबालाय बायलाङि लाबो टेमटार नागिरखादो मालायनियाव माबायाव नुदोलै फेसबुकाव नुनानै आंखौ थिक नागिरदो बिसा फेमिलिफोरा बाहाय लोंगौ नों फेमिलियानो नायजोबखायो नोंसा दाब्लि जों खानायखौ ज' नुमारो नों इसोर मोनजाबाय जुदि मोनबाय इथिं नामाय बुंना लाखायो थारलानो गायसिनो आंहा लोगोफोर रावदोबो लोगो गैया जेथिं मोजां इथिं फैयो आं जेथिं जानाय होगोन इथिं फैगोन आं जा सैतान शाकिराया हनै जायालाय जा लेमथ'नांला दा आनारस उदैया नै मा जाबाय साहा लोंबाय नालेंखर लोंबाय ओंखाम मादो जागोन आनारस ओंखामा उदैयाव जागोन ओंखामखौ जा खुगादो जा मा आनारस बुं नङा रैमालि बुं आं रैमालि नाइन मिनिटसो दाखालि रैमालि एसेबां जाहोगोन नामा नों लोगोफोरखौ जाहोनांगौ गोबावजों स्पिड नालाय बा मालाय जोंनि ग्रुपाव फार्स्ट थाबा जाबाय आरो बेनो एबारबा नेक्स्ट बा सोर जागोन मिथिलिया सोर जागोन रिनिखासो जागोन आं डेभिडा जागोन आरो बांबुलानि आंनो दानजाखाया दानजाया नाया बेबो दानजायानो मालाय हाबा सिंगल लाइफ बेस्ट नामा दाब्लि लारि फादार बे लोगोफोर दाब्लि फादार दाब्लि बिफा दहायनो होदो नों आंनो बिदिनो सुवाखै आं नोंजोंबो सुवायनोसै मदरा मुलि होदो जानो हानाय आंखौ बुथारगोन दानिया लोगोबाबो बिसास गैया मुलि होनानै बुथारो दानिया सुबावबाय आं नालेंखरखौ
acting sila kan teh Shakira yang ini lah acting sila acting Shakira nih Shakira ni oh my god ini lah oh my god ah ini ya deh lantai ya musuh tuh nih lantai sana lantai dia mah lu kom thang này Dablia lo derhayo video baw जों साफ्रोमबो बुजानाय ल' ओंखायनो नंगौ आंना टिं टिं जाद्रायबाय नामा माथोया जाखा oh my god आंना लोगोर जादों 나나 가서 뭐 삭실래 돼 하시래 네 oh my god oh my god जोबोद गोथाव ना लोगोरा मबाइलखौनो मा लांदोंसो नङा लादों आं सिगाव रिएक्शन बायनो ओइ मा नायदों नोंसोरलाय नायनो बादो बाखार आंनि फेभरेट केरेक्टार मोनसे किरिया मेखांनाय मोनबाय आं नालेंखर जानानै मेंखांनाय मोनलायलांदों आरो बे नालेंखरा दाब्ले लाहारि जोबोद गोथाव 오늘 아마도 베스트 프렌드 사람 타면 만나요 다블니 맞지다 늦으라래 मलाई खाम खाम संलिं गले आनो आइने दिनावदो बाइक माबा खामदो जोंखौ नै मिनिदो जाबाय दे लाजिबाय ने बेबाजिखौ लाजिना खा बेबाजि आइने नाहरदोसो बिसोरो दैनो नायनो खोनसेखिनियाव नाङालै सोरबा सानलाय लांगोन दा शुटिं खालामनो फैफिनबाय नामा सागिराया होननानै होख्रावबाय थानायखाय खाथि खालानिफ्रा दा नायनो फैलायगोन जोंखौ मोजांसो मोनबा साग्रा नङा नामा सांग्रेबासो सांग्रेमा ओइ लेट्स गो लोगोफोर अखाबो हाबाय कारेन्टबो गैला बेयावनो दानसै आं पापरखौनो खान्थालनि बिगुर नंबाय थादों आं दहायनिफ्राय मानो दैयाव खांनानै नंबाय थादोंमोन आं गांसे नाम्बार लोगोफोर बियो मा होनो बेखौ बेम्बु शुट बियो अमा बेदर नैबे दाउ दाब्लि जादो दे गासिबो जादो दे जादो शाकिरा जोंहानियाव दिनै आलासिफोर फैदों मैया नाय लोगोफोर मा बिलाइ बियो आं गोथां गोथां जायो बिना माइसुन्द्रि सोर मा बुङो मिथिलिया आरोना माबायदि जाखो बाजै गोदाना संनाया ओंखाम ओंख्रिफ्रा गोथाव ना रान्दिनिखौ ना गां खस्थ' खालामदों रान्दिनियानो न' सिङाव हायगासिनो रान्दिनिया लाजिबाय मोखां देखायानो oh my god बोथोरा जोबोद समायना सोमखोर सोमखोर माइ दुब्लिजों आं गोजोननाय मोनबाय oh my god Shakira back जाबाय दे जाबाय जोबोद मोजां मोनदों दे आरो खनसेबाव माने साख्रिया लोगोआवनो फैदों आरो सोरखौबा गोसोथोनायखौ आं साकिरानो दारिबो ओंखारबाय साउथ आफ्रिकायाव थाहैनानै आं दारियानो गोलाव गोलाव जाजोब्बाय जाबाय जाबायलै पारफेक्ट खा दा मोजां ने लोगोफोर माने दिनैसो लोगो मोनलायदों बिराद गोबाव न'आव थालायनाय जायाना जोंनियाबो फरायनायफ्रा गोजानावसो थाहैनाय जायो दा फरायनाय जोब्बाय न'आव फैथ'लायबाय ओंखायनोथ' लोगो मोनलायबाय बेरायबाय लोगो मोना जाखांनानै खारथिंदों एसे मेंदों ओंखाय हांथोनो रायलायनाय जादों आरो दासो ओंखाम जाखांना फैदों जों लोगोफोर लुक सेन्स साननैसो थानानै सेन्स जाबावगोन दासो ओंखाम जाखांना फैदों दा ओंखाम जाखांना दसे बेरायदों माने दसे थाबायदों दा दायो थांलायगोन थाबायनो थांगोन दा थाबायनो दा बे साननैसोआ दुब्लियावबो ओंखारगोन ना एसे नै दागो जाजोबदों स्किनफोरा रिंकल्स बायदि जाहोलांदों अबसे साइजबो गैखाला बोरायहोलांबाय नालाय दानो बोरायो नामा सोरबा दाबो मोजाङानो दा माथो बोरायहोलांबाय दिनै इन्जय खालामदों आरो एसे लोगो मोनलायदों अमा आरो मा ब्रयलार दाउ औवा मोखै
औवा मेवाइ होनो बिराद गोथाव मोनो अनलानि दाब्लिनि बाजिया संनानै होदो आरो बैनि जायगाया बेनो जोंहा नों मोसौदो बुग्ला जानाया पायखानायाव खिनहांनानै गोलैनाय ओमफ्राय इथिंबो लुथुर पुथुर बेयावनो आरो नैबेनो नङामोन जोंनिया इनो न'आ बेयावनो बांसिन शुटिं बानायोमोन बिसानि बाजैया बिराद जागा बरिया हेगारना हायोमोन आरो न'खौ दावराव जाबाबो जेबो टेनसन गैया बानायबाय थानो हायोमोन इयाव लुथुर पुथुर गोलैनाय बैयाव मावजि बुरैदो बुलायनाय बैखिनि मावजि बुरैदो बुलायनाय थालिर दंफां खाथियाव थालिर दंफां खाथियाव गोदना सिथि जानाय नोंसोरथ' नुखादों गासैबो गोसोखांबाय ने गोसोखांबाय बिराद मोजां मोनबाय आरो नै दाब्लि फैदो नै दाब्लिया फै गनेश फै मा आं जिरायखाबाय सिगांनो लोगोफोर जोंहानिया बेरायनो थांलायनोसै आंखौ थानांगौ ज' गोदो आं उल्था दोनबायसो मुन्टाज्रि मारै बानानै हादो नोंस्रा आंजों जोंहा बाय हनै बोथोर गोदाना सफायथारबाय खारबाय रकियाव नै रकि फैदिथिं लोगोफोर जोंहानिया बेरायनो थांलायनोसै आरो बबेथिं थांनाय जायो टम टम लानानै जोंहा बिराद गरमथार ओहो नङा इयो नुवाखैलै मरलु नै दाब्लिया इमान गोसो सोलायदों गारिखौ लासै दाब्लि लासै साउथ इन्डियानि गारि दिनैसो मोनबाय आं गारिया टेक्सास जोब्बाय उल्थायगोन दा साउथ इन्डियानि गारि सालायदों जोंनिया ड्राइभारा Sao đi kìa như vậy Hala ni saya kira tisi kan ni Shakira is dead. फै लोगोफोर बे जायगायावनो फैफिनबाय जोङो लकेसनखौ नागिरना मोनदिया मोजांथार जायगाया समायना लोगोफोर हा बैथिं मा खालामदोंथाय मेंबाय दाब्लिनि टमटमाव गाखोना उदै सुदै माने संख्ल'जोबदों आरो लोगोफोर ओरैबायदि मेंबाय गाखोनानै स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोसै नोंथांमोना बोरै मोनखो नायना अन्नानै कमेन्ट्स खालाम आरो शाकिराखौथ' जा गोबावनि उनाव नोंथांमोना नुबाय आंनि भिडिअआव स' शाकिराखौ नुनानै बोरै मोनखो अन्नानै कमेन्ट्स खालामबानो जाबाय नोंथांमोना सोंगासिनोमोन नालाय शाकिरायावबो थांखो होननानै स' दिनै फैदोनिया शाकिराया जोंनाव बेरायनो जोंनि गामियाव स' कमेन्ट्स खालामबानो जाबाय लोगोफोर बोरै मोनखो नायनानै